अनजाग्रा प्रियफोर, मा नोंथाङा बे बाथ्राखौ मोनथिगौ ने? बुहुमनिफ्राय मोनसे सम बेबायदि सम फैगोन जेराव बुहुमनिफ्राय गोबां लाख लाख क्रर मानसियानो गोमानानै थांगोन। नोंथाङा बै जानो गोनां जाथायनि थाखाय थामथिम दंखायो ने? जायखौ बाइबेला रेपचार होननानै बुंदों, बे रेपचारा मानसि सुबुं माहारिनि थाखाय मोनसे सोमोनांथाव जाथाय जागोन। अनजाग्रा प्रियफोर, बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोमफोर दङ। बै धोरोमफोरा बे बाथ्राखौ एबा रेपचारनि बाथ्राखौ फोथाया बिसोरनि बाथ्रा, नाथाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय रेपचारनि बाथ्राया गोबां गोनांथिथार आरो बेखौ फोथायनाया गोबां गोनांथि। मानोना जोंखौ बाइबेला रोखायै मोनथिहोयो, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, फोथायबाय, बिनि फोरोंनाय बुंनाय बायदि सोलिबाय, सानसे बिथांमोननि थाखाय रेपचार जागोन आरो लांखोजागोन। सेथि बाथ्रा, अनजाग्रा प्रियफोर, रेपचारनि ओंथियालाय माथो? रेपचार सोदोबनि ओंथियानो जाहैबाय दैखोलांनाय। बाइबेलनि बायदिब्ला रेपचारनि जाथाया बेबायदि जागोन जेरावहाय जिसु ख्रिस्टआ गावखौ फोथायग्रा सुबुंफोरखौ हरखाबै दैखोगोन। इसोरनि बोसोन 1 थेसलनिकेयारि 4:16-17 बेबायदि बुङो, आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ, गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन, आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्टखौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन। गिबियावनो बे जाथाया मा जाग्रोगोन? नख्राङाव आरफफोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन, आरो बिनि उनावनो जाय सुबुंफोरा थैनानै थांबाय, थैनानै थांनाय साफ्रोम सुबुंफोरा थांखांफिनगोन, गोथां जाफिनगोन, आरो बिनि उनाव जाय सुबुंफोरा थांनानै दङ, गोथाङै थैयाखै, बिसोरबो मेगन मोख्रेब गासैयावनो गासैबो सोरगो रायजो फारसे लांखोजागोन, गोजौ फारसे लांखोजागोन। बेबायदि जाथाया रेपचारनि समाव जागोन। नैथि बाथ्रा, रेपचारा माब्ला आरो माबायदि जागोन? अनजाग्रा प्रियफोर, रेपचारनि बिसय, रेपचारा माब्ला जागोन, बे बिसयखौ बाइबेला जोंनो थि सम होनानै दिन्थिनानै होआखै एबा खोन्थानानै होआखै। बे जाथाया माब्ला जागोन बे मोनसे रहस्यनि बाथ्रा। बे बाथ्राखौ एबा बे जाथायनि समखौ केबल इसोराल'सो मोनथिगौ। माथाइनि 24:32 ओरैहाय बुङो, बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया, सोरगोनि आरफफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। रेपचारा हरखाब जागोन। बे जागोनखौ माबा मोनसे इंगित एबा माबा मोनसे बाथ्रा मोनग्रोगोन बेबायदि नङा। बियो हरखाब जागोन आरो मेगन मोख्रेब गासैयावनो जागोन। 1 करिन्थियारि 15:51 नोंसोरो थाखोमानाय नंगौखौ खोनासं, जोङो बयबो थैनाय नङा। जेब्ला जोबनायनि बिगुल सुगोन, अब्ला जों बयबो मोख्रेब गासैयावनो सोलायगोन। मानोना बिगुल सुब्ला गोथैफ्रा बोखांजागोन आरो थैरोङि जागोन आरो बयबो सोलायहोजागोन। थामथि बाथ्रा, रेपचारनि थांखि, पार्पस अफ द रेपचार। रेपचारनि थांखियानो जाहैबाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, जिसु ख्रिस्टनि बुंनाय बायदि सोलिबाय, बिनि बिथोन बायदि थाबाय, बैसोर सुबुंफोरखौ फैनो गोनां समयसानिफ्राय रैखाथि होनाय एबा बासायनाय। बे समा मोनसे इसोरनि अननाय, दया, अनुग्रहखौ होनायनि सम, जेरावहाय इसोरा गावनि फोथायारिफोरखौ बे संसारनि फैनो गोनां बिपत्तिफोरनिफ्राय, खैफोदफोरनिफ्राय बासायगोन। नुजाहोजानाय 3:10 मानोना आं सैनो थोननायखौ नोङो मानिबाय, बेनिखायनो बे बुहुमनि मानसिफोरखौ आनजाद नायनो थाखाय संसाराव सैनांगोन समा सफैब्ला आं नोंखौ बासायगोन। ब्रैथि बाथ्रा, रेपचारनि सिगाङाव जानो गोनां सिनफोर, साइन्स बिफोर द रेपचार। बाइबेला जोंनो माखासे बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिहोदों दि रेपचार जानायनि सिगां माखासे सिनफोर जागोन, माखासे जाथायफोर जागोन, आरो बिनि गेजेरजों जोङो एसे मोन्दांथिखौ मोननो हागोन। माथाइ 24:8 बेबायदि बुंदों, नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन, जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन, नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। बेफोरनो जाहैबाय रेपचार जागोननि सिगाङाव जानो गोनां माखासे सिनफोर, नेरसोनफोर। बेफोरखौ नुनायनि गेजेरजों जोङो एसे हमदां हागोन जे जाथाया जानो थाखाय सम गैबावलिया, रेपचार जानो थाखाय सम गैबावलिया, जागायजेनबाय होननानै जोङो हमदांनो हागोन। जेरैहाय
नंखाय नाबिफोर ओंखारगोन, आंखाल फैगोन, महामारि फैगोन, बांग्रिं फैगोन आरो सोमोनांथाव खामानिफोर नख्रांफोराव जागोन आरो बेफोरनि गेजेरजों जोङो हमदां हागोन जे रेपचारा जानो थाखाय बारा सम गैबावलिया, जागायजेनबाय होननानै जोङो मोनथिनांगौ। बाथि बाथ्रा, रेपचारनि उनाव मा जागोन? What happens after the rapture? अनजागा ख्रीष्टफोर, रेपचारनि उनाव बुहुमाव बेबायदि मोनसे समयसा, गिदिर जेंना फैगोन, गिदिर सैनांनाया फैगोन, बेखौ बाइबेला जोंनो रोखायै मोनथिहोयो। आरो बै रेपचारनि उनाव जानो गोनां जिथु खैफोद गोनां सम, बे समखौ एसामिस रावाव जों नायोब्ला नुनो मोनदों महा क्ले होननानै बुंदों, महा संकट होननानै हिन्दीयाव बुंदों, बर'आव बुङोब्ला गिदिर खैफोदनि सम होननानै बुंनांगोन। बेबायदि समा रेपचारनि उनाव बुहुमाव फैगोन। आरो बे सैनांनायनि समा, दुखुनि समा गासै 7 बोसोर जागोन। 7 बोसोर महा सैनांनायनि सम फैगोन, दुखुनि समा जागोन, जायखौ जोङो नुजाहोजानायनि 6 बालाबनिफ्राय लानानै 19 बालाबनि गेजेराव जेब्ला जोङो अध्ययन खालामगोन, बे बिषयाव जोङो बाथ्राखौ मोननो हागोन। 6थि बाथ्रा, गासैबो सुबुंहा रेपचार जागोन ने? Who will be included in the rapture? अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ मोनथिना थानाया गोनांथिथार। रेपचारा बैसोर सुबुंफोरनि थाखायल' जागोन जाय सुबुंफोरा जिसु ख्रीष्टखौ उद्धारकर्ता बासायगिरि होननानै नाजावबाय, बिसोर सुबुंफोरनि थाखायल'सो रेपचारा जागोन। जायफोरा सैथो फोथायारिफोर, जायफोरा सैथो फोथायो, बिथांमोननि फोथायनायनि थाखाय, बिथांमोननि जिसु ख्रीष्टखौ उनसंनायनि थाखाय बिसोर गासैबो दैखोजागोन एबा रेपचार जागोन। माथाय 24 बालाब 40 आरो 40 सिरि। बै सानाव सानै मानसिया हुआव लोगोसे खामानि मावगोन, नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन। सानै हिनजावफ्रा लोगोसे जाथा हुख्रेमगोन, नाथाय सासेया लांजागोन आरो गुबुन सासेया गालांजागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोननि गेजेरजों जोङो रोखा जानो हादों रेपचारा केवल जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा व्यक्तिफोरनि थाखायल' जागोन। जाय व्यक्तिफोरा जिसु ख्रीष्टखौ उद्धारकर्ता बासायगिरि होननानै नाजावबाय, बिसोरनि थाखाय रेपचार जागोन। 7थि बाथ्रा, रेपचारनि थाखाय बोरै थामथिम जानानै थानो नांगौ? How to be ready for the rapture? सेथि बाथ्रा, गावनि जिउखौ गोथार लाखिगोन, आर'ज खालामगोन, बाइबेलनि बोसोन बायदि सोलिगोन आरो इसोरनियाव गावखौ समर्पण खालामनानै जिउ खुंगोन। बेबायदि मावनाया एबा बेबायदि खालामनाया एबा बेबायदि सोलिनाया जोङो रेपचारनि थाखाय थामथिम जानानै थाबाय थानो हानायाव जोंखौ मदद खालामगोन एबा जोङो थामथिम जानानै थाबाय थानाय जागोन। बेनिखायनो बाइबेला जोंखौ सांग्रां जानानै सिरि मोननानै थानो थाखाय जोंखौ बाइबेला थुलुंगा होयो। जों जेन रेपचारनि समाव जों जेन थामथिम जानानै थानो हायो रेपचारनि थाखाय। लुकासनि 21 बालाब 32 सिरि। बिनिखाय बेफोर जागोन जाथायफोरनिफ्राय नोंसोरो खारग'नानै मानसिनि बिसाज्लानि सिगाङाव गसंनो हानाय बादि सिरि मोननानै था आरो आर'ज खालामफ्लाय। 9थि बाथ्रा, बेनो जाबाय रेपचार आरो फोथायनायनि आनजाद। रेपचार एन्ड टेस्टिं अफ फेथ। रेपचारनि बाथ्राया जोंखौ गावखौनो फोथायनायाव बेसेबां बोलोगोरा जों गावखौ आनजाद नायनो थाखाय थुलुंगा मोनो एबा बोलो मोनो। जों गावखौ बेबायदि सोंलु खालामनो हायो जे थारैनो आङो जिउआव जिसु ख्रीष्टखौ फोथायो ने? आङो जिसु ख्रीष्टनि बायदि जानानै दङ ने? आरो जों गावखौनो बेखौ सोंनो हाबावो जे मा आङो इसोरनि अननाय आरो इसोरनि सैथोथियाव दिदोमै दङ ने? होननानै बेफोर गासै सोंलुफोरखौ जोङो गावखौ आनजाद खालामनानै नायनो हायो। जेन आङो रेपचाराव आं जेन लोगोसे जिसु ख्रीष्टखौ मोनहैफायो, बिनि थाखाय जों गावखौ आनजाद नायनो हायो। 2 करिन्थियारि 13 बालाब 5 सिरि। ख्रीष्टखौ फोथायनायाव दंना गैया? गावखौ आनजाद ला आरो फोरमान नाय। ख्रीष्टआ नोंसोरनियाव दं होननानै नंथारगौयै नोंसोर मिथिगौ ना? नङाब्ला नोंसोरो उदायि सानजानायफोर। अनजाग्रा प्रियफोर, जों जेन रेपचाराव लांखोजायो, बेनि थाखाय जों गावखौनो अरायबो आनजाद नायनो नांगौ, गावखौ नोजोर होनो नांगौ। आङो थारैनो ख्रीष्टनियाव फोथायनायाव दङ ने? आङो थारै ख्रीष्टजों लोगोसे दङ ने? 2 करिन्थियारि 13 बालाब 5 सिरिखौ नोंथाङा गावनो ध्यान खालामदो। 9थि बाथ्रा, रेपचारनि थाखाय खामानि मावनाय एबा रेपचारनि थाखाय बयखौबो लिंनाय। ए कल टु एक्शन फर रेपचार। बे मोनसे बेबायदि सम, गावनि जिउखौ इसोरनो गथायना होनायनि मोनसे सम आरो लोगोसेयैनो गाहाम रादाब फोसावनायनि मोनसे सम। संसाराव थानाय गोबां मानसिफोर दङ जाय मानसिफोरा जिसु ख्रीष्टखौ मोनथियाखै। बैसोर बायदि सुबुंफोरखौ मोनथिहोनायनि सम, जेन साफ्रोमबो मानसिफोरा रेपचारनि थाखाय लांखोजायो। जोंनि खुरमा बाहागि, जोंनि हारिनि मानसिफोर, हारि माहारिनि मानसिफोर, नसुंसेयारिफोर, जाय सुबुंफोर दङ जायखौ सिनाय मोनो, साफ्रोम व्यक्तिफोरा जेन बासायजायो, बिनि थाखाय जोङो रेपचारनि सोमोन्दै मानसिफोरनो बुंनो नांगौ। जिसु ख्रीष्टनि बिसय जोङो बुंनांगौ जेन साफ्रोमबो रेपचार जायो। बे बिषयाव
इसोरनि बोसोन माथाइनि 28:19 आरो 20 सिरिया स्पष्टयै जोंखौ बे बिसयाव बुंदों। माथाइ 28:19 आरो 20 सिरि। बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम, बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आं नोंसोरजों लोगोआव दं। 10थि बाथ्रा बेनो जाहैबाय रेपचारानो जोबथा होननानै साननानै था। फाइनाल थट्स अन प्रिपेयारिं फर द रेपचार। जोंनि साननाय हनायखौ बुहुमनि बेसाद मुवाफोराव दोननानै सोनारनानै थानो नाङा, नाथाय जों गावनि आत्मा आरो गोसोखौ सोरगोनि फारसे दोननो नांगौ एबा सोरगोनि सिन्ता फारसे जोङो लाखिनांगौ। रेपचारा मोनसे बेबायदि सोमोनांथाव जाथाय जि जाथाया एबा जि खामानिया इसोरनि मोनसे मावनांगौ खामानि। बे मोनसे योजना आरो बे योजनाया जोंनि अनन्त जोबनो गैयै जिउखौ जोङो बे रेपचारनि गेजेरजों मोननो हायो, जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों कलसियारि 3:2 बे संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफोराव गोसो होदो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि साननाय हनाय, जोंनि सिन्ता, जोबथा सिन्ताया बेनो जानांगौ जे जोङो रेपचारनि थाखाय सिन्ता खालामनांगौ। आरो बे रेपचारनि थाखाय साननोब्ला मा सोरगोनि साननांगौ। जोंनि बुहुमनि साननायफोरखौ जों नागारनानै सोरगोनि साननानै थानांगौ। रेपचारानो जोबथा जानो नांगौ। बिनि उनावनो जोङो अनन्त जोबनो गैयै जों जिउखौ मोनसिगोन। 1 थिसलनिकायारि 5:2 सिरि। मानोना नोंसोर गावसोरनो मोजाङै मिथिगौ सिखावा जेरै हराव फैयो बेबादिसो फोरबोनि सानाबो सफैगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोङो रेपचारनि बिसय गोबां बाथ्राफोरखौ नायबाय, जोङो मोनथिबाय। दा जोबनायाव 1 थिसलनिकायारि 5:2 सिरिया जोंखौ मा बुंदों? सिखावा जेरै हराव फैयो बेबादिसो फोरबोनि सानाबो सफैगोन। फोरबोनि फैगोन सानखौ जों मोनथिया, रेपचारा माब्ला जागोन जों रावबो मोनथिया। दा बेयावखाय जोंनि खामानिया बेल'सो जागोन जे जोङो थामथिम जानानै थानो नांगौ, सांग्रां जानानै थानो नांगौ। मानोना साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय बे रेपचारा गोबां गोनांथिथार। जेब्ला जोङो रेपचारखौ मोनगोन अब्लानासो जोङो अनन्त जोबनो गैयै जिउखौ मोनगोन। जेब्ला जोङो रेपचाराव दैखोजागोन सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे जोङो सहैगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, रेपचारा साफ्रोमबो सुबुं माहारिनि थाखाय गोनांथिथार। देब्ला प्रियफोर, जों जेन बयबो रेपचाराव जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो हागोन। जों थामथिम थानि, जों बोलोगोरा जाना थानि, संसारनि जों नङा, नाथाय जोंनि साननाय हनाय जोबथा साननायखौ जों सोरगोनि थाखाय दोननि। देब्ला प्रियफोर, बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे सोलोंनो हादों, आइडिया मोनदों आरो नोंथाङा गावनोबो देहान खालामगोन बेखौनो आसा मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै। आरो जोबनायाव खावलायनो हास्थायदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामगोन। दे अब्ला साफ्रोमजोंबो इसोरनि आशीर्बादा थाथोंसै। इयुननि समाव फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।